लोगो जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे आंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बिएम सोदोब चेनेल स' दाख्लै बावैहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङावहायनो पेराग्लाइडिंनि गेम जाखांबाय इन्टारनेशनेलि बेबो स' बे गेम जोबखांनाय इन्टारनेशनेलि पेराग्लाइडिं गेम जोबखांनायनि उनावहाय दानसोरां बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया नेक्स्ट कम्पिटिशननि थाखाय प्रेक्टिस खालामदोंमोन पेराग्लाइडिं स' बेबो सासे बर'नि जोहोलाव आरो बेबो सासे बर' हारिनि सासे पेराग्लाइडारमोन बिथाङा सोलोंफुनायमोन स' बिथाङा एसे सोलोंहांगासिनो दंमोन स' बे सोलोंफुबाय थानायावनो नेक्स्ट कम्पिटिशननि थाखाय गोदान फर्मुला एप्लाइ खालामदोंमोन होननानै खोनानो मोन्दों बिथांनि बे आंनो खौरां बा इनफरमेसन हरग्रा मानसिया बुंदों स' बे गोदान टेकनिक एप्लाइ खालामनायावनो बिथांनि हालोदा ओरैबायदि जाबाय कि जिउ जोबनायसिम थांबाय आरो बिथाङा रुंसारि जालांबाय स' आं खोन्थानोसै डिस्ट्रिक्टआ क'क्राझार आरो बिनि गेजेराव ओनसोला जाबाय आनसलिक माने आनसलिकआ जाबाय औवाबारि आरो गामिया जाबाय दाउखिबारि स' बिथाङा दाउखिबारि गामिनि बिथांनि बैसोआ गासै 24 इयार्स अल्ड माने 24 बोसोर बैसो आरो बिथाङा मेट्रिक पास जाबायमोन हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट मोनबाय स' बिनि गेजेराव बिथाङा पेराग्लाइडिं जाय गेम बेखौ गेलेयोमोन आरो बिनि गेजेराव बियो दाख्लैबावैनिफ्राय स्टार्ट खालामदों आरो बिनि गेजेराव बियो सोलोंदोंमोन आरो बिथांनि माखासे सुबुंफ्रा बुंनाय मथे एसे मोजां रोंबायमोन स' बाट बियो गोदान फर्मुला माने एप्लाइ खालामदोंमोन नेक्स्ट कम्पिटिशननि थाखाय बे नेक्स्ट कम्पिटिशननि थाखाय गोदान फर्मुला टेकनिक एप्लाइ खालामनायावनो बिथाङा ओरैबायदि माने गोजौनिफ्रायनो गिदिं माने माइबारि साइडजों गोलैनानै डुब होनलायनाय गोलैनानै मानसिया जिउ खोमानांबाय स' बे बाथ्राखौ बे खोथाखौ फुरा इन्डिया बा आसामावनो गोमसार होजानो गिनानै माखासे बे पेराग्लाइडिं डिपार्टमेन्टनि माखासे सुबुंफ्रा बेखौ माने खोमादोंमोन माने दोनखुमादोंमोन बाट बबेहाय दोनखुमानो एफा मानसिफोर नायो आरो भिडिअ खेबो नङा होमबा स' बिनि गेजेराव बे दानसोरां बसुमतारीखौ गेदेर हस्पिटालावबो लांदोंमोन बेखौ फाहामनो थाखाय बिथांखौ मोजाङै सिकित्सा नायनो थाखाय स' गुवाहाटीयावबो लांदोंमोन बाट बिथांनि जिउखौ फाहामनो माने रैखाथि होनो हायासै बिथांखौ बासायनो हायासै स' गाइस लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानो कि नोंथांमोना जुदि पेराग्लाइडार जानो लुबैदोंब्ला दानसोरां बसुमतारीयाबो सासे बर' हारिनि सासे पेराग्लाइडारमोन सोलोंफुनाय जौगाफुनाय स' नोंथांमोनाबो जुदि जानो लुबैदोंब्ला मोजाङै सानै हयै मोजाङै सोलोंग्रो आरो बिनि गेजेराव उनावहाय गोदान फर्मुला एप्लाइ खालामनो नाजा स' बेबायदि रोंजोबालासिनो मास्टार जायालासिनो बेफोरबायदि जानो नाङा बेफोर जाबाय मेसिन बुस्थु गोजौआव मा जायो मा जाया बेखौ रावबो बुंनो हाया ओंखायनो सालायनायनि सिगां मेसिनफोरखौ बे मेसिननि दारै सोलियो नालाय स' मेसिनफोरखौ मोजाङै इनकुइरि खालामग्रो अस्टादफोरखौ ला मास्टारफोरखौ ला बिनि गेजेराव सालायबानो जाबाय स' आं बेखौनो बुङो लोगोफोर नोंथांमोना जुदि गोदानब्ला सोरबाफोर दायो सोलोंनो नागिरदोंब्ला मोजाङै सानै हयै आरो बिनि गेजेराव मोजां सोलोंग्रो आरो मोजाङै माने आइडियाफोरखौ लाग्रो बिनावहाय माबा मोनसे गाज्रि जायोब्ला गोजौआवहायनो अब्ला नों गाहायावबो फैफिननो हानाय बेफोरबायदि मोनसे आइडिया सोलोंनानै माने गोरों गोरानिफ्राय ला आरो बिनि गेजेराव सोलोंबानो माने बिनाव सालायबानो जाबाय बे पेराग्लाइडिंखौ स' आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो थानांगौ आरो पेराग्लाइडिं गेमखौ सालायनाङा बे बाथ्राखौ बुङाखै बे गाज्रि गेम नङा आरो बे मोजाङानो बाट बे नोंनि सालायनायनि सायाव आरो बे टेक्निकेल प्रब्लेम होनना बुंदों बे टेक्निकेल प्रब्लेमानोथ' नङा होमबा बेखौ नायग्रोनांगौमोन सिगां बिनि उनावहायसो सालायनांगौ स' सालायनायनि सिगां बे टेक्निकेल प्रब्लेम जानायखौथ' जों नायग्रोनांगौ टेक्निकेला माबायदि माने मेसिना गाज्रि ना मोजां ना मा बेखौ जों नायग्रोनांगौ आरो बिनि उनावहायसो जों सालायनांगौ लोगोफोर स' आं बेखौनो बुंनो सानो जोंनि बर' हारिनि जोहोलावफोर आरो सोरबा सेंग्राफोर जाय मानसिफ्रा दायो सोलोंदों गोदान आरो बिथांमोना अस्टाद देखायनो नाङा मोजां सालाय नङाब्ला बिराद रुंसारि जानायनि लामायाव थानो हागौ बेफोरबायदिया गोजौनिफ्राय गोलैबोनाय माने नोंनि जिउखौ बासायनाया बहा नङा होमबा स' प्लिज आं रिक्वेस्ट खालामो नङा होमबा नोंथांनि जिउआ जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद गोनांथि मानो होमबा नोंनि जिउ मोनसे थाबानो जोंनि बर' हारिनि रायजोनि गेजेराव सासे सुबुं एरनाय नङा होमबा सासे बर' हारिनि गेजेराव जोनोम जानाय माने बर' हारिनि रायजोआव सासे सुबुं एरनाय जोंनो गोबां
सुबुं अनजिमानि गोनांथि जोंनि बर' हारिनि गेजेराव स' गोरोंनिबो गोनांथि नोंथाङा जुदि सासे पेराग्लाइडार मोजां जानो हायोब्ला जोंनिनो नाम आरो जों बर' हारिनिनो नाम स' बेखौनो आं बुङो बिथांनि मुङा दानसोरां बसुमतारीमोन बिथाङा हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट माने मेट्रिक पास जाखांबायमोन बिथांनि बैसोआ गासै 24 इयार्स अल्ड आरो बिथांनि गामिया जाबाय दाउखिबारि आरो बिनि गेजेराव ओनसोला जाबाय औवाबारि आरो डिस्ट्रिक्टआ जाबाय क'क्राझार स' गाइस थेंक इउ स' माच नायनायनि थाखाय आरो बेनो बाथ्राया मोजाङै सालायबानो जाबाय खुलुमबाय